खुलुमबाय लोगोफोर बर'नि रानि 2.0 आव बयखौबो बरायग्रोनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ। लोगोफोर आं दिनै नोंथांमोननि गेजेराव बेखौनो फोरमायनाय जागोन दि जों सुबुंफोरा जेब्ला माब्लाबा इसोरनि सेराव थांना जोंनि गोसोनि साननाय हनायफोरखौ इसोरनो फोरमायना मोगथां महराव जाफुंसार होनायनि थाखाय बोर बियो। नाथाय गासैबो साननाय हनायफ्रा मोगथां महर मोननाय जाया। जेब्ला खायसे साननाय हनायफ्रा मोगथां महराव जाफुंनायनि सिगां इसोरा जोंनो माबायदि इसारा दिन्थिनाय जायो बेखौ शास्त्र गियान बायदियै फोरमायलांगोन। जेब्ला नोंथांमोना भिडिअखौ नोंथांमोननि लाइफआव बाहायजाथाव मोनगोन अब्ला जोबजासिम नायलां आरो कमेन्ट बक्सआव जै आइ बिमा लक्ष्मी लिरनानै गालांबानो जाबाय। लोगोफोर सानसेखालिनि बाथ्रा, बिमा लक्ष्मीया थामलकआव जिरायनानै दंमोन। अब्ला मासे दावराया बिमा लक्ष्मीनि सेराव फैनानै बिमा लक्ष्मीखौ खुलुमो आरो बुङो, हे बिमा, आंनि खुलुमनायखौ गोसो गोथारै नाजाव। आं दिनै मोनसे सोंथिनि फिननाय लाना नोंनिसिम फैनाय जादों। अब्ला बिमा लक्ष्मीया दावरायनि खोथाखौ खोनानानै बुंनायसै, हे कार्तिक सेबक दावराय, बुं नों मा सोंथिनि फिननाय लाना आंनि खाथिसिम फैनाय जादों। अब्ला बिमा लक्ष्मीनि खोथाखौ खोनानानै दावराया बुङो, हे बिमा, आं पृथ्वी लकनि सुबुंफोरनि बाथ्राखौ साननासो बेनि सोंथि लाना नोंनिसिम फैनाय जादों। हे बिमा, पृथ्वी लकआव सुबुंफोरा इसोरनि दरबाराव थांनानै फुजा फाथ होनानै इसोरनाव गावबा गावनि साननाय हनाया जाफुंनायनि थाखाय बोर बिहैयो। नाथाय बिसोरनि साननाय हनायफ्रा जाफुंसारजोबा। नाथाय खायसे हास्थायनाय आरो सिमांफ्रा जाफुंनायनि सिगां आफा इसोरा बैसोर बायदि सुबुंनो माबायदि इसारा होग्रोनाय जायो, अन्नानै नों बिमाया आंनो बेनि सोमोन्दै फोरमायथिलांदो। दावरायनि बाथ्राखौ खोनाना बिमा लक्ष्मीया बुङो, हे कार्तिक सेबक, सुबुं माहारिनि साननाय हास्थायनाया बिसोरनि कर्म जरियैसो जाफुंसारो। आं नोंनो बेनि सोमोन्दै फोरमायलांगोन। नों बेखौ गोसो होना खोनासंलां। आरो बेजों लोगोसे जाय सुबुङा बेनि सोमोन्दै गोसो गोथारै खोनासंलांगोन बेनि साननाय हनाया जाफुंसार जागोन। जेब्ला इसोरनि मुङै फुजाखौ गोसो गोथारै बावना इसोरखौ गोजोन होनो हागोन अब्ला बैबायदि सुबुंनि साननाय हनायखौ जाफुंहोनायनि सिगां इसारा होग्रोनाय जायो। बेबायदि बुंना बिमा लक्ष्मीया दावरायनो बैफोर इसाराफोरखौ फोरमायथिलाङो। लोगोफोर, बिमा लक्ष्मीया फोरमायनाय बैफोर इसाराफोरखौनो आं दिनै नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों फोरमायथिगोन। नोंथांमोना गोसो होना खोनासंलांबानो जाबाय। आरो बेजों लोगोसे चेनेलाव गोदानब्ला भिडिअखौ लाइक आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना गालांबानो जाबाय, जाहाथे आं जेब्ला बेबायदि गोदान गोदान भिडिअ आपल'ड खालामो अब्ला नोंथांमोना थाबै नटिफिकेसनखौ मोनहैनो हायो। सेथि इसारा महरै, नोंथाङा जेब्ला खारबाय थानाय गरायखौ सिमाङाव नुगोन अब्ला बेबायदि सिमांखौ नोंनि साननाय हास्थायनाया जाफुंनायनि मोनसे इसारा होनना बुंनाय जायो। स्वप्न शास्त्रनि बायदिब्ला खारबाय थानाय गराया जिउआव सोरजिहोनाय आरो बारायहोनायनि महर। खायसे सुबुंफोरा बेखौबो मानिनाय जायो दि बे सिमांनि ओंथिया जादों गोबां धोनखौ थाबैनो मोनफुंनो हानाय। बे सिमाङा दावबायनाय, सोरजिनाय आरो जाफुंसार जानो हानायनि इसारा। जेब्ला नों सिमाङाव जरासे गरायखौ नुगोन अब्ला बेबायदि सिमांखौ साननाय हनाया जाफुंसारनायनि इसारा होननाबो बुंनाय जायो। नैथि इसारा महरै, जेब्ला बबेबा दावबायनो थाङो अब्ला लामायाव बान्दरनि जराखौ नुगोन अब्ला बे नुथायजों नोंथांनि साननाय हनाया थाबै फुरा जागोन। मानोना बान्दरखौ इसोर हनुमाननि महर होनना बुंनाय जायो। गोबां खेब जों न'निफ्राय ओंखारलांनायनि उनाव मायबा मोनसे नङा मोनसे मुवा बेसादफोरखौ नुनो मोननाय जायो। जायफोर बेसादफ्रा जोंनि थाखाय मोजां आरो गाज्रि मोन्नैबो बिथिंखौ फोरमायथियो। बेबायदिनो बान्दरा जेब्ला मिनिनानै नुजाथिगोन अब्ला बेनि ओंथिया जादों नों गासै बिथिङाव सुख सान्तिखौ मोननो हागोन। दासान्दि नोंनि जिउआव जायखिजाया दुखु खस्थ'आ साग्लोबसारदोंब्ला बेयो थाबैनो जानगार जालांगोन। थामथि इसारा महरै, नों जेब्ला नोंनि साननायखौ जाफुंसार जाहोनो लुबैयो अब्ला नोंथाङा सानफ्रोमबो मोसौ गायनो रुटिखौ नोंनि आखाइजों जाहो। मानोना मोसौ गायनो रुटि जाहोनाया प्राचीन मुगानिफ्रायनो सोलिबोनाय, जायखौ धोरोम आरो संसारनि नियम महरै मानिबोनाय जायो। जेब्ला नों रुटिखौ मोसौ गायनो जाहोगोन अब्ला नों नोंनि गोसोनि साननायखौ खनथाम मन्त्र महरै बुंनो हागोन। अब्ला नोंनि साननाय हास्थायनाया मोगथां महराव जाफुंसार जानायनि इसाराखौ मोनफुंनो हागोन। जेब्ला जों गायनो रुटि जाहोगोन अब्ला बेजों बिमा लक्ष्मीया जोबोर गोजोनो होनना बुंनाय जायो।
ब्रैथि इसारा महरै नोंथाङा जेब्ला सानफ्रोमबो फुङाव थाबै सिखारनानै इसोरनि मुङै बाथि सावगोन आरो बेखौ गोसो गोथारै खुलुमगोन अब्ला बेबादि मावनायजों नोंथांनि साननाय हास्थायनाया थाबै फुरा जागोन। मानोना मानिनाय जायोदि ब्रह्म मुहुर्त समाव देबि देबतानि शक्तिफोरा बुहुमाव गोसारजोबो। जेब्ला जायखिजाया सुबुङा फुंनि 4 बाजिनिफ्राय 5 बाजिसिम फुङावनो दुगैयै लोबै इसोरनि मुङै फुजा होगोन अब्ला बेबायदि सुबुंनि साननाय हनाया थाबै फुरा जायो। जेब्ला नों 4 बाजि एबा 5 बाजिनि गेजेराव इसोरनो फुजा बावगोन अब्ला बुंब्लानो जाबाय जे हे आफा इसोर, नों आंजों लोगोसे दं, नाथाय दासिमबो आं मोनदां मोनाखै, बेखायनो आं नोंनि स्वरूपखौ दर्शन खालामदों। आंजों मायबाफोर गोरोन्थि जादोंब्ला आंखौ निमाहा हो। नोंथाङा जायखि जेखि मन्दिरावनो थाङा मानो, रिलेटिभ नुथायजों बेयो आलादा, नाथाय सैथो नुथायजों बेयो मोनसेल'। जेखि धोरोमानो जाया मानो, इसोरा केवल सासेल', नाथाय बेखौ आलादा आलादा आसार खान्थिजों फुजिनाय जायो। बाथि इसारा महरै नों गाइखेर फुदुंबाय दं अब्ला गाइखेरा गोदौख्लायोब्ला मा इसारा दिन्थिनाय जायो? गाइखेर गोदौख्लायनाय समाव गोग्लैनाया मोनसे जाफ्लेबाय थानाय जाथाय, नाथाय गोबां सुबुंफोरा बेखौ मोजां गाज्रि मोननैजोंबो रुजुनाय जायो। गाइखेरखौ फुदुंनाय समाव गाइखेरा गोदौख्लायनाया हायाव गोग्लैयोब्ला बेजों मायबा मोनसे नङा मोनसे खैफोद फैनायनि रादाब होनना बुंनाय जायो। गोदौख्लायनाय गाइखेरा हायाव गोग्लैनायखौ गाज्रि बुंनाय जायो। बेबादि बुंनाय जायोदि बेजों चन्द्र दस नाङो आरो न'आव असान्तिया साग्लोबसारो आरो माब्लाबा बेजों जोबोर गिदिर खैफोदबो फैनो हागौ। दथि इसारा महरै न'निफ्राय बहाबा थांनो लानायाव गुफुर गाबनि मोसौ गायखौ नुनाय। जेब्ला नों न'निफ्राय ओंखारलांनाय लोगो लोगो गुफुर मोसौ गायखौ नुजेनगोन अब्ला बेखौबो मोनसे मोजां होनना बुंनाय जायो। गुफुर गाबनि मोसौखौ मोजां होनना मिथिनाय जायो, बेखायनो बेजों सुख सान्ति आरो धोनखौबो बारायहोनाय महर। अदेबानि बेखौ नुनायाबो नोंनि हास्थायनायखौ मोगथां महर होनो हानायनि इसारा होनना शास्त्रआव बुंनाय जायो। मोसौ गायनि गाबनाय खोनानायखौबो मोजां होनना मिथिनाय जायो। जेब्ला बेखौ फुंनि समाव खोनानो मोनगोन अब्ला। स्निथि इसारा महरै साननाय हनाया जाफुंनायनि थाखाय राहा लामा। लोगोफोर, नोंथांमोननि साननाय हनायाबो जेब्लाबो फेलें जागासिनो दंब्ला नोंथांमोनाबो बै उपायखौ खालामना नायोब्ला नोंथांमोननि सिमां मिजिङाबो मोनसे नङा मोनसे मोगथां महराव जाफुंसारगोन। बे उपाया जादों 11 था फाख्रि बिलाइखौ खानानै बेयाव नोंनि सिमां मिजिंखौ लिरबानो जाबाय। बेखौ माजों लिरनांगौ होनोब्ला कुमकुम एबा अष्टगं थैयानि चन्दन बेफोरखौ बाहायनो हायो एबा बेफोरजों लिरनो हायो। हनुमान मन्दिराव थांनानै हनुमाननि सिगाङाव बैफोर बिलाइफोरखौ बावनानै फैब्लानो जाबाय। बेबायदि खालामनायजों नोंथांनि हास्थायनाया थाबै फुरा जागोन। जेब्ला नों सानफ्रोमबो उन्दुनायनि सिगां लथा गाहामाव दै गोथारखौ एबा गंगानि दैखौ दोनो आरो बे दैखौ फुङाव न'नि लांगोना एबा दरजा मोखाङाव सारनानै होब्ला एबा थुलुंसि बिलाइयाव होयोब्ला, जेब्ला नों बेबादिनो 21 था दिन बेबायदि खालामबाय थायोब्ला नोंनि हास्थायनाया थाबै फुरा जाफुंगोन आरो जिउआव सुख सान्तिखौ मोनफुंनो हागोन। दाइनथि इसारा महरै फुंनि समाव यानि ब्रह्म मुहुर्त समाव नोंथाङा सिमाङाव जायखिजाया मन्दिर नुयोब्ला नोंथांनि हास्थायनाया थाबैनो मोगथां महर मोननो हागौ। बेयो फैबाय थानाय समाव मोजां फिथाइ आरो सुख सान्तिनि महर मोननायनि इसारा दिन्थिनाय जायो आरोना। बेबायदि सिमाङा नोंनि इसोर भगवानजों लोगो मोनलायनायनि महर होनना बुंनाय जायो। सिमाङाव मन्दिर नुनाया सुख सान्तिनि महर, जेरै साख्रि बाख्रि यानि गोदान जिउनि लोगोखौ मोननो हानायनि इसारा। बे सिमाङाव बेखौनो फोरमायथियो दि नों जाय सिमां मिजिंनि थाखाय इसोरखौ प्रार्थना खालामदों बेयो थाबैनो मोगथां महराव जाफुंसारगोन। गुथि इसारा महरै जेब्ला नों जायखिजाया मन्दिर एबा थानसालियाव आलारि बाथि लगायोब्ला नों लगायनाय आलारि बाथिया जोबोर गोजौआव लागै ब्लाव ब्लाव जोंखाङोब्ला बेखौ मोजां बुंनाय जायो। जेब्ला नों मन्दिराव माब्लाबा आगरबत्ती लगायो अब्ला बे लगायनाय धुङाया गोजौ फारसे बिरलांनानै उंनि महर लायोब्ला आरो इसोरनि मुर्तिनि फारसे धुङाया थाङोब्ला बेखौबो हास्थायनाया जाफुंनायनि इसारा होनना शास्त्रआव बुंथिनाय जायो। जेब्ला नों फुङावनो बबेयावबा खामानिनि थाखाय थाङो अब्ला न'नि लांगोनानिफ्राय ओंखारनाय लोगो लोगो खालि बाल्थिं नुनो मोनोब्ला नों न'आवनो दसे सम थाथ'। बहाबा थांनाय समाव खालि बाल्थिं नुनायखौ शास्त्रआव गाज्रि होनना बुंनाय जायो। जेब्ला नों फुजा होनो थाखाय नालेंखर बायनानै लाबोयोब्ला बे नालेंखरा गाज्रि एबा राननाय ओंखारोब्ला बेखौ शास्त्रआव मोजां होनना बुंथिनाय जायो, मानोना बेखौ इसोरा फुजानि सिगांनो ग्रहण खालामखानाय जायो होनना बुंनाय जायो। लोगोफोर, बेबादिनो बिमा लक्ष्मीया दावरायनो बेनि सोमोन्दै रोखा रोखायै फोरमायथिलाङो।
जानो हागौ नोंथांमोनाबो बेनि सोमोन्दै एसेब्लाबो गियान सोलोंनो हाबाय। जुदि नोंथांमोना बेनि सोमोन्दै एसेब्लाबो गियान मोननो हाबाय अब्ला नोंथांनि खुरमा बाहागि आरो लोगोफोरनो शेयार खालामलायबानो जाबाय। बेजों लोगोसे जाय बिथांमोना दिनैनि भिडिअखौ जोबजासिम गोसो गोथारै नायलांबाय बिथांमोननि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय हाजासे साबायखर बावहरनाय थाबाय।